दिनै दिना गोथार सान बे रुपहि आं थुलुंगाफुरिखौनो होनबाय बेवहाय जोंहा बिएलटि नि सा 11 मुंख्लं जानायनि दिनैनि सान 2000 सननि 11 डिसेम्बराव बेवहाय सा 11 जोंहा मार्टियार्स जादोंमोन। दिनै 2023 दिनैसिम 23 बोसोर बिथांमोननि मुङाव जोङो बे मुंख्लं खाम्फायाव बिबार बावबोबाय थादों आरो अरायबो जों बेखौ फालिलांगोन। खारन बिथांमोना जोंनि अस्तित्वनि संग्राम, हादोर सोरजिनायनि, जाथि दानायनि लोगोसेनो राजनैतिक सामाजिक अधिकारखौ लानानै जि जोंनि सेपारेट स्टेटनि बे संग्रामखौ लानानै बिथांमोना जाथि आरो हादोर दानायनि थाखाय बिथांमोना जालांबाय। आं बे गासै मुंख्लंफोरनि बिथांमोननि न'खर आरो जायफ्रा दिनै बड'लेण्ड सोरजिनो थाखाय 1987 निफ्राय जायफ्रा हारि दानायाव मुंख्लं जालांबाय दिनै जों बिथांमोन आरो जेलासिम जाथिया थांनानै थागोन अब्लासिम जोङो जोंनि गेजेराव गोथां महरै जों जाहाथे लाखिनो हायो। मोनखौ अरायबो जोङो श्रद्धा बिनि लोगो लोगोनो जायफ्रा दुखु बिब' बिनानाव बिदा फंबाय आं बिथांमोननो दिनै मुंख्लं साननि गेजेरजों जोंनि दुखु मोननाय आरो जोंनि श्रद्धाखौ जासिबाय आरो बिथांमोननि थुलुंगा जे जाथिनि थाखाय गावखौ बाउसोमलांबाय बेयो जाथिनि थाखाय अरायबो होबाय थागोन। जाथिनि खामानि मावनो थुलुंगाखांहोबाय थागोन आरो जोंनि बर' जाथिया मोनसे दायित्व दङ। दिनै जोङो जि परिस्थितियाव मोनफैबाय बिएसि बिटिसि दिनै बिटिआर जाबाय। खारन जायफ्रा दिनै मुंख्लं जालांबाय बिथांमोननि जिथु गुदि थांखिमोन आलादा रायजो सोरजिनायनि बिथांमोननि सिमाङा हयथ' दिनै जाफुङाखै। जोंनि लक्ष्यआ आलादा हादोर दानायमोन आरो बिथांमोना बे आलादा हादोरनि उद्देश्ययैनो गावनि जिउखौ बाउसोमलांबाय। जोंनि गाबोननि इयुनखौ जोंनि इयुन जोलै जाथिनि इयुनखौ थांखि खालामनानै आलादा रायजो दानायनि थाखाय बिथांमोना गावनि जिबनखौबो तुच्छ खालामनानै जिउ बाउसोमलांबाय। गतिके जोंहा गोथां मानसिफ्रा दिनै जायफोरजों दङ जायफ्रा जाथि माहारि हादोरनि खोथा सिन्था खालामो बिथांमोना अरायबो बे मुंख्लंफोरनि जिथु थांखिमोन बेखौ जोङो अरायबो बावनो मोननाय नङा आरो जों बेखौ इयुनाव जाहाथे जोङो जाफुंसारहोहैनो हायो बे अरायबो बिथांमोना जोंखौ थुलुंगाखांहोबाय थागोन आरो जों जेलासिम जाथि थांनानै थागोन अब्लासिम बिथांमोनखौ अरायबो जों सिबिलांगोन आरो जोंनि थांखियाव सौहैयागौमानि जोङो अबिराम भाबै बे संग्रामखौ लांबाय थागोन। दा जों दिनै बे समाव बिथांमोननि थाखाय आर'ज गाबदों बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आफा अबंलावरिया जाहाथे बिथांमोननि जिउमाखौ आलो गोजोनै जायगा होयो। आं बिनि थाखाय आफा अबंलावरिनाव बोराइ बाथौनाव बोर बिबाय
बोसोरफ्रोमबो फालिनाय बायदि फालियो नामा दिनैनि सानाव? बेखौ जोङो बड'लेण्ड बे बिटिसि सुक्ति जानायनि उनाव जोङो सारा बिटिसि नाङै जोंहा बेफोरबायदि मोनसे गल्ड काप ट्रफि दङ। बेखौ मार्टियार्सनि मुङै जोङो सालायबोबाय थायो आरो जायफ्रा मार्टियार्स जालांदों बिथांमोननि बिदा बा फंबाय जायफ्रा गैला, बिमा बिफा गैला, बिथांमोननि जिथु फोलेर बिथांमोननि मानसिखौ लानानै जोङो अरायबो सनमान होबोबाय थानाय जायो आरो बेखौ जोङो सारा आसाम नाङैनो बेखौ जों मार्टियार्स डे हिसाबै जोङो फालियो। आरो बेराफारसेथिं जोङो बाक्सा जिल्ला जाखांनायनि उनाव बे आन्दलन जोबनायनि उनाव बाक्सा आगोलनि जिथु आनडिभाइडेड बरपेटा, कामरुप, नलबारि दिनै बाक्सा जाबाय। जोंहा बेवहाय गल्ड आनडिभाइडेड बरपेटा, कामरुप, नलबारि दिनै बाक्सा जाबाय। जोंहा बेवहाय गल्ड काप मोनसे ट्रफि जों सालायो, दाख्लै बावैसो जानानै थांबाय। बेखौबो जोङो जिल्ला नाङै, बाक्सा जिल्ला नाङै जों बेखौ अरायबो सालायबोबाय थादों। जेराव मुसलपुराव जोङो बिथांमोननिखौ सनमान होनो थाखाय जोंनि मुसलपुराव मोनसे पार्कआव बिथांमोननि मुङाव मोनसे थम्ब बानायनाय जादों। जों अरायबो मोनसे फुटबल बादायलायनायनि गेजेरजों, भलिबल बादायलायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ जाहाथे जोङो गोसोखांबाय थानो हायो। बोसोरफ्रोमबो जों बे मोनसे खेलाखौ दैदेनबोबाय थादों। लोगोसेयै आं थांनाय बोसोराव बे मुंख्लं 11 मार्टियार्स बे मुंख्लं सानाव फैदोंमोन थांनाय बोसोरावबो, आरो देग्लायबो आङो बेवहाय नुजाथिफैनो हादों। आरो जों गोजोननाय मोनदों जे जोङो बिथांमोननि फेमिलिजों खनसे लोगो मोनलायनो हायो आरो बिथांमोननि श्रद्धानि गेजेरजों जों जाहाथे गावखौनो आरोबाव जोंनि जिथु दाबि दावा, जोंनि थांखि, बेखौ जाहाथे जोङो रायजोजों आरोबाव जोङो गोदानै बिथांमोननि जिथु थुलुंगा बेखौ जों लाखिबाय थानो हायो। बिनि जुनै आं दिनै बे कमिटिनि जोंनि एक्स बिएलटिफोर दं, रायजो राजाफोर दङ, बिथांमोननि फेमिलि दं। आं बिथांमोननो आरो खावलायदों बे अरायबो जाबाय थानांगोन आरो बिथांमोननि थुलुंगाया जाहाथे जोंजों थाबाय थायो। आं बेखिनिखौनो खावलायबाय।